खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 21 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि राङारि थासारिया गोख्रों थागोन आरो रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। माइग्रेन एबा खर' सानायनि जेंनाजों मोगा मोगि जानो हागौ। गावसोरनि खामानिनि फोथाराव जाफुंसार जानो हागोन। गावसोरनि जिउ लोगोरिजों रमान्टिक सम बारहोहरनो खाबु मोनगोन। नखरजों मोजां सम हगारगोन। शुक्रबाराव तुलसि बिफांनि सायाव आलारि बाथि सावनांगौ। सासे जर'खा सुबुंखौ लोगो हमगोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7 आरो गाबा गोथां। वृष राशि राङारि मुलाम्फा मोनगोन नाथाय खरसाया बांनो हागौ। मेंनाय मोननो हागौ। जिरायनो हागौ। खामानिनि जायगायाव मान मोनगोन। सोमोन्दोआव मोजां लाखिनाय नुगोन। नखराव गोरोबलायनाय लाखिगोन। मोनसे गोदान बिबान मोननो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 6 आरो गाबा गलापि। मिथुन राशिनि थाखाय धोन फैगोन नाथाय खरसाया बांनो हागौ। मिथुन राशिनि सावस्रिया जुनिया जोथोन ला। एसेल' जानाय आदार जा। मिथुन राशिनि थाखाय खामानि मावथायाव दावगानायनि आसा दं। मिथुन राशिनि थाखाय रमान्टिक सोमोन्दोआव दिदोमथि फैगोन। नखरनिफ्राय मदद मोनगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3 आरो गाबा गोजा। कर्कट राशिनि थाखाय रां सफैगोन नाथाय खरसायाबो बांनो हागौ। सावस्रियाव जुनिया गोसो हो। फ्राइड जानाय आदारखौ खम जा। कर्कट राशिनि थाखाय खामानिनि मावथायाव दावगानायनि आसा दं। कर्कट राशिनि थाखाय रमान्टिक सोमोन्दोआव दिदोमथि फैगोन। कर्कट राशिनि थाखाय नखरनिफ्राय मदद मोनगोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3 आरो गाबा गोजा। सिंह राशिनि थाखाय राङारि दिदोमथि थागोन। दोनथुमनायखौ बांहोनो नाजा। सानफ्रोमबोनि रुटिनआव ब्यामखौ सोफादेर। साख्रियाव मासि जौगानायनि खाबु दं। मोजां मोनलायनाय जिउआव गोदान गोहो सोदेरगोन। नखराव मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंनो हागौ। सिंह राशिनि लाखि गोनां अनजिमाया 4 आरो गाबा गोथां। कन्या राशि राङारि मुलाम्फानि आसा दं नाथाय खरसायाबो बांनो हागौ। सावस्रियाव गोसो हो मानोना मेंनायखौ मोनदांनो हागौ। जिउ राहायाव मोनसे गोदान दिथा मोनगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5 आरो गाबा पार्पल। तुला राशिया आयनि गोदान फुंखा मोनगोन। गोसोआरि गोजोननायखौ लाखिनांगौ। गोदान बिथांखिफोरा जाफुंसारगोन। जिउनि लोगोरिजों दावबायनायनि खाबु दं। नखरनि हेफाजाब मोनगोन। मोजां खौरां मोननो हागौ। तुला राशिनि लाखि अनजिमाया 7 आरो गाबा गोमो। वृश्चिक राशि राङारि आयदाफोराव सांग्रां जानांगौ आरो दाहार होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। देहायारि महरै मेंनाय मोननो हागौ बेनिखायनो जिरायनायनि बोसोन होनाय जायो। खामानि मावथायाव गोदान जेंनाफोर नुजाथिगोन। फोरमायथि लाखि। वृश्चिक राशिनि लाखि अनजिमाया 6 आरो गाबा गुफुर। धनु राशिनि राङारि थासारिया मोजां जागोन। गोदान रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। जिउ राहायाव दाजाबारि सोलायनायनि जाथावना दं। नखरारि जिउआव गोजोन आरो खुसि थागोन। धनु राशिनि लाखि अनजिमाया 5 आरो गाबा गोथां। मकर राशिया फालांगियाव जायखिजाया गिदिर थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। गावसोरनि सावस्रिखौ जोथोन लानांगौ आरो नेम बायदियै ब्याम खालामनांगौ। गावसोरनि जिउ राहायाव माखासे हेंथाफोरजों मोगा मोगि जानो हागौ बेनिखायनो गोसोखौ हमथा। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6 आरो गाबा सोमखोर गाब। कुम्भ राशिया खरसाखौ सामलायनांगौ आरो रां रैखा खालामनांगौ। गोसोआरि नारसिनथायनिफ्राय बारग'नो थाखाय यगा खालामनांगौ। गोदान खाबुफोर फैगोन। गोब्राब खामानि मावबाय थागोन। मोनसे गोदान बिबान मोननो हागौ। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2 आरो गाबा गुफुर।
मीन राशिनि राङारि थासारिया सरासनस्रा थागोन, मोजां थागोन आरो साना गोहोजों बुंफबगोन। इयुनखौ लानानै जिंगा सिनांगौ जानो हागौ आरो साख्रियाव सोलायनाय जानो हागौ। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव अहंकारखौ हेंथा होनो नाङा। गावनि जिउ लोगोरिजों बांसिन सम हगार। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9 आरो गाबा गोजा। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै। बेजों लोगोसेनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।